बिमा बिफानि फिसाफोरा दिनैसिमबो आलादा उदां बड'लेण्ड होननानै बिथांमोननि गोरबो बिखायाव रिंखांफैबाय थायो। खुलुमबाय बयनिसिम। जागायनाय बुब्लियावनो आं दानि बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी उरुफे फेरेंगा बिथांनि सोमोन्दै फंनैसो खोथाखौ लाबोग्रोगोन। दिनै बिथाङा बुंबाय थादों BPF दोलोआ थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै। जेबो खामानि मावाखैब्ला बे इरिगेसना मा बेलाय? बेजोंनो लोगोसे आं बुंगोन दिनै BPF दोलोआव जौ फाग्ला जुवा फाग्ला बेसोरसो जयेन जायो, बेसोरसो BPF दोलोआव थायो होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबोबाय थादों। नाथाय दिनै गमामायैनो जुदि BPF दोलोनि सुबुंफोरा बा कर्मकर्ताफोरा साफ्रोमबो जुदि जौ फाग्ला गोजाबा जुवा फाग्ला गोजाबा दिनै सासे सानै जाखिनि BPFनि वार्कारफोरा UPL दोलोआव जोगदान जादों बै जोगदान जागिरि बिथांमोनखौ माबोरैहाय UPL दोलोआ बजबनानै लानो हाखो? दा बैफोर खोथायाव जों गोबां साननो गोनां। UPL दोलोआव जौ फाग्ला जुवा फाग्ला बेबायदियानो गैया होनलाय। दा जाय BPF दोलोनि कर्मकर्ताफोरा वार्कारफोरा नोंथांमोनजों जोगदान जाहैबाय अब्लाथ' नोंथांमोनावबो UPLआवबो एबार जौ फाग्ला जुवा फाग्ला थाहैसिगोन नङा होमबा? खोथाया बेखौसो बुजायो। दा दिनै नोंथांमोना गोबां गिदिर गिदिर लेक्सार होदों, नाथाय आं बेयावबो बुंबावनो सानो दिनै सोरखौबाल' मुं सुनानै जाया, नोंनि आंगोआवबो जे सोरबा बेबायदि दङ बैफोरखौबो नोंथाङाबो थाल लानाया मोजां। दिनै गुबुनखौल' जौ फाग्ला जुवा फाग्ला होननानै मा जानो? दिनै बेखिनियाव बेखौबो जों बुंनो हायो रन्जन दैमारि बिथांखौ बरननायानो बिथांमोननि इसु जायोब्ला रायजोनि मा मोजां खामानि मावनो होननानै माखासे NLFB आफादखौबो बिथाङा सोंखारिदों आरो बिथाङा गमामायैनो जाय NDFBनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथांखौबो बिथाङा इनसाल्ट खालामनाय जादों। दिनै मोनसे खोथाखौ नोंथाङा गोसो होनानै नाय, जाय समाव नोंथाङा बेंटल कलेजनि भेन्सार कलेजनि प्रफेसारमोन बै समाव नोंथाङा न'खरखौ खुंनो थाखाय राहा मोनदोंमोनब्लाबो मोनाखैब्लाबो जियानो जाया मानो नोंथाङा मोनसे समाव हाग्रायाव थांबाय NDFB आफादनि सासे नोंथाङा सेक्रेटारि महरै हाबा मावबोबाय। बै हाबा मावबोनायनि गेजेरजों नोंथांमोना BTR सान्थि सुक्ति खालामफैबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि। अब्ला बै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव बयबो सुबुंफोरा NDFBफोरखौ मोजां मोनोमोनखाय नोंथांमोना एग्रिमेन्ट खालामनायखाय दिनै नोंथांखौ 14 चिरां दुवारनिफ्राय सासे बिजाथि महरै फसंनानै दिनै BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा गादिखौ नोंथांनो रायजो राजाफोरा जगायना होबाय। सोरनि थाखाय? NDFBफोरखौ मोजां मोननायनि जोहै। दिनै NDFBआ बोरैहाय मोजां मोनखो, बोरैहाय जोनोम मोनखो, नों बोरैहाय NDFBआव थानानै खामानि मावनो सुबिदा मोनखो? इट्स अनलि फर बे मानि थाखाय जानो हादों गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि हारि अनसायनायनि सायाव हारिनि रैखाथि आरो थामोनथाखौ लाबोनानै होफैनो नाजानायनि गेजेरजों बिथाङा जेब्ला दाजेननाय समनिफ्रायनो NDFB आफादनि दाजेनगिरि आफादगिरि जायो अब्ला बै समनिफ्राय NDFBखौ फोथांना लाखियै समनि गेजेराव बिथाङा जेल जानांबाय। दिनैबो जोबथेसालियावनो दङ। दिनै नोंथांमोना सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनावहाय दिनै गाज्रि मोनखांनायनि उनावहाय रन्जन दैमारिखौ बरननायानो बिथांमोननि इसु जायोब्ला बेबायदि बुंनायनिफ्राय नोंथाङा एसेब्लाबो जानगाराव थानो नाजानांगौमोन। बधय नोंथाङा बुंनांगौसोमोन जोङो बरननो नाजागासिनो दं आरो बिथांखौ उदां खालामथारनांगौ दायथ'आ जोंनिबो होननानै नोंथांमोना साननोसो नांगौ। आरो दिनै माखासे EMफोरा मा बुंनो सानो, दिनै सुइजारलेण्ड दानाया जोंनिल' दायथ' नङा, नोंसोरसो सुइजारलेण्ड दानो होनदोंबाय आरो सुइजारलेण्डखौ नोंथांमोना बे जोनोमाव दानोबो हानाय नङा। दा बिनिखायनो आं बुंदों दिनै जोंनि BTCनि थासारिया गोबां मोनसे ओरैबायदि बेले बेजे थासारियाव फैगासिनो दं जायखौ जोङो खौसे जायाब्ला हमथानो हागोना जोङो गोरलै नुहुरा। दिनैनि समाव बबेबा सेन्ट्रेलाव BJP सरकार दा, कंग्रेस सरकार दा, माबा माबि राजखान्थि दोलोफोरा सरकार दा, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। दिनै दिसपुराव सोरबा कंग्रेस, सोरबा BJP, सोरबा AJP बै राजखान्थि दोलोफोरा सरकार दा, जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय
नैबे बिटिसि हिसाबै जोंहा बर'नि रिजनेल पार्टिफोरा सरकार दानांगोन। मानोना जोंनि बे बिटिसिआ बा नोंथांमोननि बे बिटिसिआ ओरैनो मोननाय नङा। बे बिटिसिखौ जोंनि आबै आबौमोनहा जोंनिफ्राय देरसिन जाय दिनैसिम रुंसारि जालांबाय बा दिनैसिमबो जायफोरा गोथाङैनो दङ, बिथांमोननि माखासे अबदाननि जोहै थांनाय जेब्ला बिएसि सुक्ति जादोंमोन, बिटिसि सुक्ति जादोंमोन आरो रिसेन्टलि जानानै थांनाय बिटिआर सुक्ति, बे मोनफ्रोमबो सुक्तियानो बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि थैनि दान होनायजों मोननाय, गावनि जिउखौ बाउसोमनाय, सुप्रिम सेक्रिफाइस होनायनि गेजेरजों मोननाय आरो जाय जनसाधारन सुबुंफोरा नोंथांमोननि आबसुनि सोमावसारनाय, बेल्टिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनायजों दिनै आर्मि पुलिसजों दाय गैयाब्लाबो बिथांमोना गाख्रुबजानाय, बुख्रुबजानाय, बैबायदि खस्थ' सैनांनायनि गेजेरजों मोननाय नैबे जानानै थांनाय मोनथामबो एकर्डआ। अब्ला दिनै बिटिआर सान्थि सुक्ति जानायनि उनावहाय दिनै जोंनि रिजनेल पार्टियानो हमथाना लानो हायाब्ला फैबाय थानाय समाव बिजेपि दोलोआ नैबे बिटिसि काउन्सिलखौ सेनानै लायोब्ला बेवहाय मा मोनसे परिबेस नुजाथिगोन नोंथांमोना खोनासंनानै ला। दिनै जाय जाय आउट अफ बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ दिनै आसामिसफोरा बिमा बाथुलनि नोजोरजों नायखायो। थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोननि बिटिसिखौ जुदि बिजेपि सरकारा गमामायैनो सेनानै लानो हायोब्ला अब्ला नोंथांमोनाबो बिटिसिआव थानानैनो दिनै नोंथांमोनहाबो बिमा बाथुलनि नोजोरजों नायजानो बांद्राय सम गैला। दिनै जों बिटिसिखौ बा बिटिआरखौ जोङो ओरैनो मिनिनानै मोनाखै, सोरबा जासिनानै हराखै। जोंनि बेसेन गोसा सम, जोंनि बेसेन गोसा जिउ, जोंनि बेसेन गोसा जोंनि जिथु सुबुं सम्पदखौ खोमानानैसो जों बै बिएसि, बिटिसि आरो बिटिआरखौ मोनदों आरो बिनि थाखायनो जों गमामायै देरगानानै बुंनो हायो जे जोंहा रायजो गैयाब्लाबो बा सिगां दंमोनब्लाबो दा जिखिनि दं बे बिटिसिआनो जोंनि बड'लेण्ड। बे बड'लेण्ड रायजोआवनो थानानै जों आलो गोजोनै संसार जालांनांगोन होननानै जों गोग्गानो हायो। नाथाय बै बिटिसिआबो फैबाय थानाय 2025 मायथाइ जिथु बिटिसि काउन्सिलनि गेजेरजों जुदि गमामायै बिजेपि सरकारनि आखायाव थाङोब्ला बे खोब दुखुनांथाव। आरो अब्लाना जों साननो नांगोन गोदो गोदाय बर'नि बिर जोहोलाव, दैमालु जोहोलाव साव होलांनायानो दिनैसिमबो बर' हारिनाव जोबनानै थाङाखै होननानै जों बुंनो नांगोन। जों जायखि जिखि दोलोआवनो थाया मानो जोङो जेबो साना, जोंहा बुंनांगौ अधिकारबो गैया। साफ्रोमबो गाव गावबागाव थांखि आरो उद्देश्यजों जोङो बबेबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनो हायो। नाथाय जोंनि साननांगौ बाथ्राया बेसो, जों बर' हारिनि थांनाय आरो थैनायनि बाथ्रा। जों बर' हारिया जिथुके जोंहा रायजो गैया, आलादा रायजो गैया, जोङो बे बिटिसिखौनो जोङो जोंनि आलादा रायजो होननानै साननानै लानांगोन आरो उननि समावहाय जोङो दाखांनांगोन। दा दिनै जोङो जुदि गमामायै गुबुन हारिजों जोंनि बे बिटिसिआ मालायनि खुंथायजों थाङोब्ला गमामायैनो गुबुना जोंखौ सेनानै लानो नाजागोन, जेरैहाय त्रिपुरायाव जादों। थिग बेखायनो सम थानायावनो जों मा खालामनांगौ, जोङो खौसे जानांगौ। जों बे खौसे जानायनि बेलायाव ओरैबायदि बुंगोन, आं गमामायैनो गासैखौबो मोजाङै फोरमायगोन, सोरनिबा साइड लानानै आं बुंनो थाङा। गिबियावनो आङो जाय बर'फोरा बिजेपि दोलोआव दैदेनगिरि, सापर्टार, हेफाजाबगिरि बायदि बायदि जायखिजाया बिजेपि दोलोनि कर्मकर्ता नोंथांमोननिसिम आंनि मोनसेल' आर'ज, दिनै नोंथांमोना बिजेपि दोलोआव जिखि बिबानाव थानानै खामानि मावा मानो नोंथांमोना मावबाय था। नाथाय फैबाय थानाय 2025 मायथाइ मुहित समाव जिथुके जोङो बिटिसिखौ बर'नि रिजनेल पार्टियावनो दोननांगौनि बेलायाव, जोङो जोंनि आवथायावनो लाखिनांगौनि बेलायाव बै समाव नोंथांमोना अन्नानै प्लिज रिजनेल पार्टिखौ सापर्ट खालामगोन होननानै जों सानो। मानोना जोङो जुदि खनसेनि थाखाय बिटिसिखौ 2025 मायथाइयाव बिजेपि सरकारनो जुदि जोङो हगारना लायोब्ला आरो उननि समाव जोङो जाबायदि सोमावसारनायजों जोङो दिनैनि बेबायदि स्टेटासखौ, दिनैनि बे जौसांखौ
नैबे प्लेटफर्मखौ मोनफैदोंमोन बै प्लेटफर्मखौ मोनफैफिननो थाखाय जों आरो बेबायदिनो गोबां जों जुजिबावनांगोन। दिनैनि समाव सोमावसारनायखौबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोराबो बानाय आरो मेंनाय मोनसै। मानोना हाजार बिजार जोङो सहाय सुजुग होबोबाय। दुखुथिया बिमा बिफाफोराबो गावनि फिसानो जाहोनांगौ बोथिसे खबसे ओंखामखौ जाहोआलासिनो सोमावसारनायनि मुङाव थाइबा 10 थाखाबाबो हरबाय। दा सोरबा कन्ट्राक्टर सोरबा बिजनेसमेनफोराबो जों उदां बड'लेण्डखौल' मोनथोंसै होननानै सोमावसारनायाव गावसोरनि जिखिनि लाब बै लाबफोरखौबो हरबाय। सोरबा देंखोगिरिफोरा बेबायदिनो सोमावसारनायनि स्टेजाव जौस्राङाव फैनानै गान खनफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामबाय। सोरबा इन्टेलेक्सुवेलफोराबो माबायदि सोमावसारोब्ला जों सोमावसारनायखौ दावगाहोलांनो हागोन होननानै बिथांमोनाबो सहाय होबाय। जोंनि रेभलिउसनारि लिडारफोराबो गावसोरनि नांसोमनायजों गावसोरनि माखासे स्पिचफोरजों बिथांमोना जेरै हागौ एरै खायसेया हाथियारजों नांबोबाय, खायसेया डेम'क्रेटिकेलि नांबोबाय। बै नाङै नाङै जों बर' रायजो राजाफोराबो दिनै मेंनाय मोनबाय। बेखायनो जोङो दिनै बोरैहाय गोब्राबै सोमावसारनाय गैयालासिनो जोङो लासैनो उदां बड'लेण्डखौ दानो हायो, बिनि सार्थआव जोङो रिजनेल पार्टिफोरखौ जोङो सहाय होनांगोन। बिनि थाखायनो आं गिबियावनो जाय बिजेपि दोलोआव जोंनि बर' हारिनि गेदेमा सार मेडाम बेजोंनो लोगोसे आदै मादै नोंथांमोना खामानि मावनानै दं, जाहाथे बै समाव 2025 जेब्ला बिटिसि बिसायख'थिया फैगोन बै समाव रिजनेल पार्टिफोरखौ सहाय खालामनांगोन होननानै आं सानो। आरो बेजोंनो लोगोसे इउ पिपल दोलोनि माखासे खोथाखौबो आं बुंनो सानो। बेवहाय जोंना बुंनांगौआ मस्ट प्रबेबलि बिपिएफ आरो इउ पिपल। दिनै बिपिएफआबो रिजनेल पार्टि, इउ पिपलआबो रिजनेल पार्टि। खिन्थु इउ पिपलनि उइक पइन्ट्सआ नैबेनोल'। दिनै इउ पिपल फेभारनि माखासे सापर्टारफोरखौ बिथांमोना हमथाना लाखिबाय थागोन। हमथाना लाखिखांना बिथांमोना बेवहाय बांसिनै देरहाब्लाबो बा जेनबाबो बिथांमोना बिजेपि दोलोनो हरगोनखौ जोङो नुहुरो। बिनिखायनो गमामायै जुदि इउ पिपल दोलोआनो देरहाबाय, प्रमद बर' सारानो दैदेनबाय, जुदि दैदेननायनि उनाव देरहाखांनायनि उनाव प्रमद बर' सारा मालायनो दा गथायथों, बै खोथाखौबो जों बुंहरखाबाय। दिनै बिपिएफ दोलोआव थायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि थाखाय माब्लाबाबो कमप्रमाइस खालामा। बेयो जेरै दं एरै गाव खुंथायावनो लाखिनो नाजायो, बर'फोरानो खुंथों। मानोना बर'फोरनि थैनि बिनिमयआव सोरजिजानाय बिटिसिसो बियो। दिनै बिनि थाखायनो जोङो रिजनेल पार्टिखौ सापर्ट खालामोबा बिपिएफ दोलोखौ बांसिनै सापर्ट खालामनांगोन। आरो बेबो मोनसे, जुदि गमामायै प्रमद बर' बिथां दैदेननाय इउ पिपल सरकारा जुदि गमामायै बिटिसिआव बिथांमोना बांसिनै देरहानायनि उनावबो जुदि बिथांमोना बिटिसिखौ मोजाङै मोजां हमथाना लाखिनो हायो होनोब्ला, बिजेपिनो फानहरा होनोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। मानोना जों बिटिसि बायदि लाखिनाया साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि फोरजा फिसाफोर, आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोनजों लोगोसे जाय बिथांमोना बे बिटिसिखौ दानायाव गावनि बेसेन गोसा सम आरो जिउखौ बाउसोमलांबाय, बिथांमोननि सान्थि गोजोन आत्मानि थाखाय जों बिटिसिखौ अराय सम जोङो जेरै दं एरै लाखिनांगोन। जों माब्लाबाबो गुबुननि आखायाव होनायखौ रावबो जों लुबैया। बिनिखायनो आं बेखिनि खोथाखौ बुंबाय। बेजोंनो लोगोसे जोंथ' थोंजोङै सोरखौबा खावलायनोबो हाया बा सोरखौबा साजेस्टबो खालामनो हाया। खिन्थु जोंनि मोनथिनायाव जों जाखिनिखौ मोनदांनो हादों बेखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसिनि मोननै रिजनेल पार्टि इउ पिपल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव जुदि जों रिअर्गेनाइज खालामलायनो हायोब्ला, बा 2025 मायथाइ जिथु बिटिसि काउन्सिलनि मुहित बिसायख'थि समाव जोङो सिट शेयारिं खालामलायनानै जोङो जोंनि गेजेरावनो जों बिटिसिखौ हमथाना लाखिनो हायो नामा, बै बिथिंखौ जोङो नोजोर बोनांगोन। मानोना दिनै बिजेपि दोलोआ मोनसे नेसनेल पार्टि, बे माखासे रिजनेल साननांगौआव एसेब्लाबो उन जानानै थालाङोबा सानद'आ जायो। बिनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव आंथ' ओरैबायदिसो सानबावदों, जाय बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरा
जेसेबांनाखि गाव गावबागाव सिटआव देरहादों बिथांमोना बावनो थाथों। इउपिपिएल दोलोनि जेसेबां EM बा MCLA देरहानानै दा गाव गावबागाव समस्थियाव देरहाना दं बिथांमोनाबो बेयावनो थाथों। बाव गोदान BPF निफ्रायबो इउपिपिएल निफ्रायबो बेबायदि बिजाथि दा फोसावलायथों। बेजोंनो लोगोसे दा गमामायै 40टानिफ्राय 60टा जामारोब्ला बेयावहाय गोदान गोदान इउपिपिएल निफ्राय खावसे BPF निफ्राय खावसे बेबायदि जोङो केन्डिडेट फसङोब्ला मोजां जायो। आरो BJPआ जुदि गेलेथारोब्ला BJPआ गेलेथों, थेवब्लाबो जों बर' रिजनेल पार्टिफोरा जाहाथे जोङो सिट शेयारिं खालामलायो जों बेखौ आसा खालामो। मानोना सोरबा देरहाब्लाबो देरहायाब्लाबो देरहाग्रा पार्टियाबो BTC आवनो थांनानै थानांगोन, जेनग्रा पार्टियाबो BTC आवनो थांनानै थानांगोन। बयबो खबसे ओंखाम जानानै थांनानै थाखायो जिथुके जोङो बेवहाय गावजों गावनि गेजेराव जोङो सौलायलायनानै बेबो देरहाया बेनाबो गं बायबाय बेनाबो गं बायबाय मालाया सौलायालासिनो गंबो बायासै दलद खुंथाय सरकारखौ खुंनो मोनहैगोन। सोरनिबा थोरसिनि ओंखामखौ दलदै मोनजागोन। बेफोरखौ जाहाथे उननि समाव दा खालामथों। जोङो बर'जों बर' अनलायनानै जुदि BPF आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव सिट शेयारिं खालामलायो जों बेखिनिखौ हास्थायो। नैबे 2024 मायथाइनि जिथु लकसभा बिसायख'थि बेखौ नोंथांमोना जुजिलायदो। हारसिङै जुजिनांगौबा रावनिबो सापर्ट लालायनाङा। इउपिपिएलआबो हारसिं जुजि BPFआबो हारसिं जुजि खुनु एलायन्स पार्टिनि सापर्ट दाला। खिन्थु फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BTCखौ हमथानानै लाखिनांगौनि सार्थआव बर'जों उन्दै उन्दै बर'नि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो मोनसे मोजां जौसाङाव दोननानै बिथांमोननि मोनसे मोजां जिउ राहा होलांनांगौआव जोंनि MCLA बिथांमोनहा EMGM बिथांमोनहा शिब महादय बिथांमोनहा बे बेलायाव खोब गोसो होनानै साननांगौ होननानै आं सानो। मानोना बे BTCखौ जोङो ओरैनो दलदै सोरबा जासिनायाव सोरनिबा हाबानि जौथुबाव मोनबोनाय जिनिस नङा। जोंनि बेसेन गोसा जिउ, जोंनि बेसेन गोसा थै, जोंनि बेसेन गोसा सम आरो जोंनि नांसोमनायनि बेलायाव मोननाय नैबे BTC। दिनै सोरबाया बुंना लागोन आङो हाथियारनि गेजेरजों नांदों, सोरबाया बुंना लांगोन आं डेम'क्रेटिकनि गेजेरजों नांदों। नाथाय बिनि गुबै आन्दलनकारिया सोर? बिनि आन्दलनकारिफोरनि रेभलिउसनारि माखासे मुभमेन्टफोरनि बिथांमोना सोर? जोंनि बर'नि जाम्बा जाम्बि दुखुथिया बर' बिमा बिफा, दुखुथिया बर' न'खर। बै दुखुथिया बर' न'खरनि थाखायसो सोमावसारनाया बेबायदि नोंथांमोननि सोमावसारनाया जाफुंबोदों। आरो दिनै जाफुंजोबाखैब्लाबो मोनफुंजोबाखैब्लाबो दिनैबो साफ्रोमबो दुखुथिया बर' बिमा बिफाफोरजों लोगोसे दुखुथिया बर' बिमा बिफानि फिसाफोरा दिनैसिमबो आलादा उदां बड'लेण्ड होननानै बिथांमोननि गोरबो बिखायाव रिंखांफैबाय थायो। बेखायनो BTCखौ सानसे आलादा उदां बड'लेण्ड दाफुंनांगौनि सार्थआव नोंथांमोना इउपिपिएल जा BPF जा नोंथांमोननि गेजेराव सिट शेयारिं खालामलायगोनखौ फैबाय थानाय 2025 मायथाइनि BTC काउन्सिलनि गेजेरजों बे हाबाखौ मावफुंगोन होननानै आं सानो। आरो BJP दोलोआव बर' हारिनिफ्राय जाखिनि दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरि कर्मकर्ता नोंथांमोन दं बै समाव नोंथांमोना गिदिंनानै इउपिपिएलआव था BPFआव थाफैनानै जयै खामानि मावनायखौ आं दिनैनि फुंनि आर'जनि गेजेरजों नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ खुलुमनायजों BTCनि थासारिखौ जों जेरै दं एरैनो लाखिनांगौनि सार्थआव आरो जों बर' माहारिखौ मास्टार रेस दानांगौनि बेलायाव बेखिनिखौ बुंबाय। गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो निमाहा होआब्ला नोंथांमोना जा खालामनो गोसो बेखौनो खालामनो हागोन। एसेनोसै, धन्यबाद।